Hi guys, welcome to back my YouTube channel. समायना official vlogआव नोंसोरखौ बरायनाय जाबाय। नै दायो जोङो बेलासिनि बार जानो गामियाव बेरायनो ओंखारदों आरोना। बिदिबा नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांदो। जोंनि बेरायनायखौबो नायदो ना मा होनो? Hi. Hello guys. बेलासिनि बार जानो नागिरदों जोङो नै जाबायानो आरो जानो नागिरदों ना बहा थांनो नागिरदों नोंसोरो बबाव बेरायनो नागिरदों जोंनि बेरायनायखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंजों लोगोसे फारि दिनै जोंखौ गासिखौबो साइज नुजोबदों आंखौथ' बिराद बाख्रि नुखादों मला साइज नुदों आंखौ दालाबायदों nama banana मालि जि थाबायनोसैलाय थाबायनो हाला नामा थाबायबो थाब बेरायनांगौ थाब बेरायो Welcome to back my YouTube channel. जोङो नै दाबो बेरायखाङाखै जोंना बेरायनाया दा एसे गेजेर नांबाय जों बेरायगासिनो एसे दा बिजौखौ मोनहैसिगोन आरो दसेबावबा जै बिजौ मोनहैगोन आं अब्लासो देखायगोन नोंसोरनो नोंथांमोना नायलांनो गोसो दंबानो नायलांबाय था आरोना जुदि गोसो गैयाबा दसे दोनथ' आरो नायाबालासिनो नै दा जोंना बेरायनाया जोबहां लामायाव फैबाय माने जों जि जायगायाव बेरायनो फैदों बेखौ जों मोनसिगोन आरो जों बेयावनो दसे थाद'सिगोन आरो साहा लोंसिगोन गय जासिगोन ओमफ्राय ओंखाम जानो थिनबाबो ओंखाम जासिगोन आरोना नै ओरैजाय बिराद गिदिर थालिर बागान दं फिथाइबो दंलाबायो सोरनाव थालिर बागान दं अन्नानै कमेन्ट्सआव खिन्थाहर एखेबारे बिराद गुवार बिगाब्रै बिगाबासो जागोन थालिर बागान सेराव बेरायोबा ना एखे थान्दा मोनो मानो होनबाय दै दं नालाय गुसु जायो गरमाव नोंथांमोनाबो गोसोबा बेराय थालिर बागान सेर बै गथ' सानैया थाबखौनो थाबायनो हाया एखे बिराद लिजि बिसोरखौ नेनायावनो जोंहा थाखे बेरायनायासो लेट जालायलांबाय नै जों बेरायनो फैनाय लकेसनखौ मोनफैबाय ओइ नै स्रांनाव बेरायनो फैदों जों एखेबारे